गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुमा सनितपुर जिल्लानि सिङाव थेलामारा बियाबनि मनिराम रतन लेरेला कसारी बे मुंख्लं गोसोखां फोथाराव सानथामनि हाबाफारिजों बे मेहेरगोनां गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय आरो बेजोंनो लोगोसे बे सानथामनि हाबाफारियाव 20 जानुवारि खालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ बे हाबाफारियाव गौमा आरजनि हाबाफारियाव बाहागो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादोंमोन। आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमा 50,000नि बांसिन बे आरजनि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन आसामनिबो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो आरो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो गोबां अफिसारफोर बाहागो लाफैगोन, रायजो राजा बिथांमोन बाहागो लाफैगोन। आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय जिल्ला आफाद 28 जिल्ला आफादनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैगोन आरो आसामनि बायजोआव थानाय बाथौ सिबियारिफोरजों लोगोसे आरो गुबुन धोरोमाव थानाय बर'नि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों आरो बिथांमोना फैगासिनो दङ, मोनफैसिगोन। वेस्ट बेंगल, नेपाल, अरुणाचल आरो बांला बर्डारनि बेबायदिनो मेघालय बेबायदिनो गासैबो जोंनि बाथौ सिबियारिया बेवहाय रायजो राजाफोरखौ लानानै 1 लाखनि बांसिन बेवहाय सुबुं बाहागोफोरा बाहागो लागोन आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा बै खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों आरो बेयो जाफुंसार जानो थांगासिनो दङ आरो जिखिनि खामानिफोर दिनै जागायबाय आरो एसे जिखोना मैयावलागि रायजो राजाफोरा सोंलु खालामदोंमोन जे माला जागोन ना जाया, दा बेफोरबायदि मोनसे सोंलुफोरा फैबाय थादोंमोन, नाथाय बियो दिनै फाइनाल जाबाय। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बे जोंनि गौमा आरज हाबाफारियाव बाहागो लाफैनाया फ्राय रोखा जाबाय। हाबाफारि बायदियै दिनै मा हाबाफारि? दिनै हाबाफारि बायदियै जोङो गेट बेखेवनाय, गाहाय दरखं बेखेवनाय, रायजोनि आबै सम्पाबति खेलखातारि बिथाङा बिथांनि मुङाव मोनसे गेट होनाय जादोंमोन। दिनै बे हाबाफारि बायदि बेखेवनाय थांबाय, थानसालि थारनाय थांबाय आरो माखासे बेबायदिनो दिनै एक्जिबिसन दङ, थान्दै बादा बेखेवनाय दङ, जिराय बादा बेखेवनाय दङ, आलासि जिरायसालि बेखेवनाय दङ। बे गासिबो जोबनानै दिनै बे फुंनि हाबाफारिया जोबलांबाय आरो नैथि जा बेलासि जानो गोनां जे दाब दाब जोंनि 28 जिल्लानिफ्राय सफैनो हानाय थान्दैफोरखौ लानानै 10,000नि बांसिन बेवहाय दिनै थान्दै जहन्थाय जागोन। बेवहाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय जिखिनि खामानि मावनो गोनां बेखौ सावरायनाय जागोन आरो दिनै 3 बोसोरारि जथुमा टार्मिनेटिं सेसन आरो बेवहायनो बिबान सोलाय सोल'आबो जानो थांगासिनो दङ। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि, थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय, रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन, अनलायनाय, गोरोबलायनाय, फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे 3थि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।